Hello guys, दिनै जों देखायगोन नोंसोरनो केरालायाव अन्थाइनि खामानियाव मावग्राफोरनाव माखासे सोंथि सोंगोन बेनिफ्राय सोंनानै खामानिखौबो एसे एनै देखायगोन आरो नाय नै जे दं लोगोआव ओइ आदा दं जों थांगोन कमलायाव दिनै देवबार दिनै गोबां मानसिफोर फैयो बिसोरनाव सोंगोन आरो बास नेदों बासानो दाबो गंसे फैया मेंलायलायबाय नेनानै टाइमाबो एसेबां जाबाय ओरै नुगोन ओरै गोथान 11टा जानोसै guys, dari जों बासनिफ्राय ओंखारबाय एबारै एसे जानाय जालाबायसै गाखोलाफ्रा दै जानायफ्रा रेडि जाबाय बेदरफ्रा नै बासा ओरैबादि भिरमोन ना फैनायाव बे टिकेट दाननो फैयोमोन नाथाय देवबारखाय बन्द हरा market dia mau naik dari mana nih pindah ayo prime plan naik ini dah aja itu dia terakhir nanti जोंहा आदैया मिथिगौ अन्थाइ हाबा बेसेबां मोनो आरो माबायदि खामानिया खस्थ' जायो जोंनि ने दा खोन्थादो आरो अन्थाइया थरसेयाव बेसेबां मोनो अन्थाइयालाय थरसेयाव थाइनै मोनो औ बेनिफ्राय सानसेयाव बेसेबांसो अन्थाइ हानो हायो सानसेयाव ओरैनो बारा हायाब्लाबो 3000सो हायो 3000सो औ आच्छा ओमफ्राय खामानिया माबायदि खस्थ'लाय बिदिनोसै गाव मावनो हानायनिसो आरो मिजिंआ आदैयाबो माबा मोनसे बुङोलायनो बेनिफ्राय सप्तायाव टटेल बेसेबांसो जायो खामायनाया बिदिनो मालाबा बिदिनो 8000 6000 9000 सप्तायाव नै बिराद माबा मावख्रुबो जोंनि केरालायाव आरो ओंखामाथ' बुंजाया माने आंबो नुबाय नै ओरैखा गिदिरखा ओंखामा बमब्रमा बिदैनिसो बेखौनो जानांगौ आरो खोनासं रायजोफोर जाय मानसिया केरालायाव फैयो बे केरालायाव फैग्रा मानसिफ्रा गामियाव मोजां खोन्थाहैयो बेनिफ्राय बेयाव मावफैब्ला सोरनाबा आसि जयो सोरनाबा गन्थं दुलैयो सोरनाबा हान्थुआ दुलैयो बेखौ मिथिना लाखा जाय मानसिया गोदान फैगोन खिन्थु साबधान बोसोन जाना फैखा बेयाव जुदि आरो मावनो हायाबा गारि भाराया मोनलांनायबो नङा बेयावनो गोरजा थानोबो गोनां जागोन बेखौ मिथिखा आङो नोंथांमोनहा बे भिडिअखौ बोनानै नाय आरो बेबायदि हगारग्रा रावबो गैया बिनिखायनो भिडिअखौ मोनबाय लांनोसै आंहा बोफिनदों गैला भिडिअखौ आंगारबाय बेनिखायनो जायनो नायगोन बे भिडिअखौ मोजां सिन्था खालामनानै नाय आरो भबिष्यतावबो फैनो होननानै जाखा आं एसेनो बुंनानै दोनथ'बाय आरो सेंग्रा मानसिफ्राथ' फैनोनो नांस्राया माने बे फरायफुनाय मानसिफ्रा फरायै ओरैनो बेकार थानायफ्रा फैजागोन इमारजेन्सि फैसा खामायनायनि थाखाय मोजां
फैसा एसे मासावनो बिदिनो खालामनो हागोन 50,000 औ जागोन मोनथाराब्ला नों मिलायनांगोन 50,000 55,000 मोनो नों बेफोरबायदिनो आरो देखो बेफोरबायदिनो आरो खामानिखौबो नै देखायगोन दा you